बाथौ आश्रम जथाय आफादनि नैथिथि जयै जुथुमलायनाय हाबाफारि खुंदों। दुलाराय बाथौ आश्रम जथाय आफादा खैराबारियाव फरायसा फोरोंगिरिफोरखौ लानानै जयै जुथुमनाय जायो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव बाथौ आश्रम जथाय आफादा खुंगा नैथिथि जयै जुथुमनायखौ साननैनि हाबाफारिजों खुंनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे हाबाफारियाव मोन 30 बाथौ आश्रमनि फरायसा फोरोंगिरिफ्रा बाहागो लादों। मिथिनाय बादिब्ला धेमाजिनिफ्राय लानानै कक्राझारसिम गासै बाथौ आश्रमफ्रा बाहागो लाफैदों। बाथौ आश्रम जथाय आफादनि जानानै नै बाथौ आश्रम खैराबारियाव 21थि गेट टुगेदार बे जथुम्माखौ खुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे समाव जोङो खैराबारि बाथौ आश्रमनिसिम जोंनि जथाय आफादनि जानानै जोंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ जासिहरबाय। दिनैनि खुंनायनि मेन जाहोना जोङो जोंनि बाथौ आश्रम जथाय आफादखौ 2021 मायथाइयाव दानाय जादोंमोन। बै समावहाय जोंनि बर' बिजोङाव बर' फरायसाफोरा फरायनो खम जालांदोंमोन। बेखौ नोजोर होनानै 2000 मायथाइयाव गोदोनि बोखावजायै नलबारि जिल्लायाव गुबुन जायगायाव जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरा जोंनि बर' बिजोङाव बाथौ धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै बर' बिजोंखौ हमथानायजों लोगोसे जोंनि बिमा रावाव गथ' गथायफोरखौ जेन मोजां आरो गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हायो बेखौ नोजोर बोनानै गुबुन जायगाफोराव बाथौ आश्रमखौ गायसननाय जादोंमोन। ओमफ्राय उननि समाव गुबुन जायगायाव गायसननाय बे बाथौ आश्रमफोरखौ सामलायनो मोजां खाबु आरो राहा नागिरनानै गासैबो ज' लोगो नांनानै बाथौ आश्रम जथाय आफादखौ 2001 मायथाइयाव दाफुंनाय जायो। दासिम गोबां फरायसालि दङ जायफोरा सरकार नङा आरो जायफोरा बे सरकार बा बेबायदिनो प्राइभेट हिसाबै सालायगासिनो दङ। बाथौ आश्रमजों बिथांमोननि जिथु फरायसालि बे फरायसालिया लोगोसे गैफाया नामा? सरकारनिफ्राय जि बाथौ आश्रम नङा, जायफोरा UN एकाडेमि बायदिसिना जोंनियाव गावखुंथाय बे फरायसालि बाथौ आश्रम हिसाबै गुबैयै गुबुन जायगानि दखरानि बाथौ बियाब गौथुमफोरजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बाथौ आश्रमफोरखौ गायसननाय जादोंमोन। बे लेखायै जोंनि बाथौ आश्रमनि जि सोलोंथाइनि फराफारि बे सोलोंथाइनि फराफारिफोरा थोंजोङै जोंनि बाथौ धोरोमनि खायसे बोसोनफोरजोंबो सोमोन्दो दङ। बेनिखायनो जाय ओनसोलफोराव बाथौखौ बिथा खालामनानै गावखुंथाय फरायसालिफोरखौ गायसननाय जादोंमोन बे फरायसालिफोराल' जोंनि बाथौ आश्रम जथाय आफादाव जोंजों सरजाबनानै दङ। दासिम मिरुआव गंबेसे बाथौ आश्रम नोंथांमोना? आथिखालाव दासान्दि 33 बाथौ आश्रम दङ। बेनिनो बांसिनानो बाक्सा जिल्लायाव, ओमफ्राय नैबे उदालगुरियाव गंसे, 3 जोंनिया सनितपुराव दङ, ओजोंहाय बजालि जिल्लायाव दङ, धेमाजि, बिस्वनाथ, ओरैहाय गासै 33 बाथौ आश्रमा दङ। आरो बावैसोनि गेजेरावनो जोंनि बाथौ आश्रमनि जि अनजिमा गावखुंथाय फरायसालि हिसाबै बाथौखौ सोमोन्दो लाखिनानै जि गायसननाय फरायसालि बेफोर बांनायनि लामायाव दङ। बे समाव नुदों आसाम सरकारनिफ्राय जिहेतु बर' लेंगुवेजखौ 8 सिडिउलाव सोबाय, बे हिसाबै माने सरकारि राव हिसाबै लोगो राव बाहायजाबाय। नैबे समाव नुनो मोन्दों बर' मिडियाम फरायसाफोरा खमिलांगासिनो दङ। मा बुङो बे? दा बे खेथ्रआव जोंबो जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदो जोङो गासै जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव, बर' रायजो राजाफोरनि गेजेराव। मानो होनबा जोंहा जिहेथु जों बिजोंखौ गोबां जुजिनानैसो जों बर' माहारिया मोनसेयावबो, नाथाय आथिखालाव गोबां जोंनि गोरों गोरा बर'फोरा गावबा गावनि गथ' गथायखौ गोरों खालामनो नाजानानै जोंनि बिजोङाव फरायहोआलाफानो गुबुन बिजोङाव फरायहोनायखौ नुनो मोनदों। दा जोङो गासैबो सांग्रां जानांगोन। मानो होनोबा जों गावनि बिजोङा थाबासो, गावनि रावनि बिजोङा थाबासो जों माहारिखौ गेरेमसा माहारि दानो जा साननाय, बे साननायखौ जाफुंगोन होननानै जों फोथायो। जोङो दुलाराय बर' माहारिनिसिम जोङो खावलायनो लुबैयो, जों जेसेबां हायो एसेबां जोंनि बर' बिजोंखौ जौगासार होनाय, बर' बिजोंखौ गेवलांसार होनाय बे मोनसे हाबाफारियाव गासैबो हेफाजाब होलायनांगौ। जोङो दिनैनिफ्राय गासै साननै, 25 आरो 26 मार्चनि बे साननै हाबाफारि जोङो लानाय जादों। दिनैयो जोङो फरायसाफोरनि गुबुन बिथिङाव बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादो। लोगोसेनो जोंनि बाथौ आश्रमफोरखौ बोरैहाय जौगाखांहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै, बर' बिजोंखौ बोरै जौगाहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै मोनाबिलियाव जोङो गासै आश्रम लोगो नांनानै मोनसे डेलिगेट जथुम्मा हांख्रायनाय जादों। गाबोननि गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायदोंमोन
आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानिनां बिस्वजित दैमारि सार, लोगोसेनो जोङो बिटिआरनि चिफ मानिनां प्रमद बर' बिथांखौबो हांख्रायदों आरो लोगोसे जोङो बावैसो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै सायख'जानाय मानिनां नीलकान्त गयारि सार बिथांखौबो जोङो बे आफादाव बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायदों। साबायखर बावबाय मिडियानिसिम। दिनै जोङो खुंगा 27थि जा बाथौ आश्रम जथाइ आफाद बेनि ज' जथुमलाय बेखौ खुंनो थांगासिनो दङ। दिनै जोंहा सेथि सान, गाबोन सानसे दङ। दा बेयावहाय जोङो बानजाय आफादनिफ्राय जों जेसेबां हागौ जोङो बेखौ बानजायनो थाखाय नाजादों। नाथाय जोङो बुंनांगोन बे खैराबारियावहाय दिनै सप्तासेनि बारबाय, माने अखा हागासिनो दङ। बिनि थाखाय जोङो जेसेबां हयथ' जोङो बे हाबाफोरखौ जाफुंसार होनांगौमोन, हयथ' बेबायदि जोङो हास्लाबनाय नङा। दा बेखायनो आङो गासैबो बाथौ आश्रमनि जेसेबां फरायसालि दङ बिथांमोनखौ, जोंनि फोरोंगिरिमोनखौ आरो जथाइ आफादनि जा बिबानगिरिमोनखौ आङो खावलायो जाहाथे जोंनि बे बिबान बानस'नायाव बा गोरोन्थि जायोब्ला बा हास्वाखैब्ला बिथांमोना जोंखौ निमाहा होयो आरो बेनिख्रुइ साबसिन जाहाथे बाथौ आश्रम जथाइ आफादखौ जौगासार होनो, जोंनि थुनलाइ बिथिङावनो होन, जोंनि धोरोम बिथिङावनो होन, जोंनि फरायसामोनखौ आखल आखु दानायाव, जोंनि बिगोमामोनखौ बाथौ धोरोमनि सोमोन्दै फोरोंनाय बा जोंनि जा बाथौ आश्रम जथाइ आफादनि बेखौ गायसननायनि गुबै थांखिया जादों बर'नि गुबै धोरोम बेखौ गथ'फोरनो फोरोंनाय, बिनि सान्थौ, बिनि आसार खान्थिखौ फोरोंनाय, बेनि अनगायैबो जोंनि बर' राव, बर' बिजों बेखौ हमथानायानो जाबाय बाथौ आश्रम जथाइ आफादनि गुबै थांखि। दा बेनि गेजेरजोंनो जोंबो जेसेबां हायो नैबे खैराबारियावबो धोरोम बा बर' राव, बर' थुनलाइ बेखौ जौगासार होनायनि मोनसे जोङो रायजो राजामोननो, जोंनि दुलाराय बर' माहारिनो थाखाय जोङो मेसेज होनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।